dong. Rafaburni bazar. Bisa pantla. Nuiziba, Ziba bebadi mono आरो. 15 taका ना 1500? 1500. खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव बरायबावनाय थाबाय दा बेलासे सम बे समाव आं टिउसन लागासिनो दंमोन लोगोफोर दिनै स्टुडेन्टआबो सासेल' बिजाब होआखैखायनो दिनै सासेल' फैदों स्टुडेन्टआबो बेयो क्लास 6नि बेखौ आं दिनै हिन्दी फोरोंगासिनो दङमोन हिन्दीनि 1 to 8 होगासिनो दङमोन आं फैदो बिदिब्ला नोंथांमोननो दसे उनाव टिउसना जोबब्ला दिन्थिगोन ini berapa do? Mosak lihat ya. Tadi yang tisun ko lakman लोगोफोर बेनिफ्राय बेखौ बे खारै बेखौ आइजों आरो मादैजों खावनो नागिरगासिनो दङ नाथाय मादैया सफैयाखै गामिनि बे सफैब्लानो बेखौ खावसिगोन बेखौ नोंथांमोननो दिन्थिगोन खारै बेखौ फास्लानिफ्राय बानायदों नै लोगोफोर गेजेर गेजेर खारैखौबो जानांगौ ओंख्रि नङाब्ला बांद्राय थाव जाब्ला गेस जायो लोगोफोर उदैयाव गेस जानानै खिफि दंखो बेरेगा जाबाय दसे ना मेगि बानायगोन लोगोफोर बिनिफ्राय नोंथांमोनजों रायज्लायगोन खारै खावग्राफोरा सफैबाय लोगोफोर डेन्जार खारैयावबो बिराद गोबां ओंख्रि जाब्ला उदै मोजां थायो गाज्रि जाया गेस्टिक जाया बेनिखायनो लकेल फास्लानि खारि गरम नांसिगोन खाथियाव बाखिनि मोनजाब्लाबो जागोन आं बेखौ नाङाखै नायो ओइ खखाब्ला आं मोननो नाङाखै ओइ दे मादै बुंलाय मालानिफ्राय जिरनाय नोंसोरलाय दे मोनसेयानो जाबाय नामा जिरनायाथ' गोबावानो जाबाय अखा एसे खारियानो गाज्रि जालांबाय एसे राननानै खावबाय नामा बिलायाबो खरिना खिरिनोय दंफांनि बिलाइया खरिनानै खारैदोनो स्वाद मा दंफां बुङो बेखौ मा बिफां दावा दंफां ना मा बुङो जोंनि जायगायाव दावा दंफां बुङो जोंनि जा दावा दंफां बुङो दंफाङा बिफां सावनो गोनां जादों बेलाय मा बेयो मा फास्लानि बेदर बियो मोजांथार फास्लानि बेदरा बांसिनद्राय मोजां जायो बेबो खारै आरोना खारै बे गोबाबथार जायो करा अमा बेदरजों जानो बैसागोआव अनलाजों दाउजों संबा मोजां जायो अमा अनला जानो खारैखौ सावनि होदिनो लोगोफोर आंनाव सिङाव फैबाय मेगि संनो थाखाय दानिया मेगि संगोन अरावसो संगोन लोगोफोर अराव संबा साबसिन गोथावद्राय जायो बेवहाय सान्दुं फैगासिनो दङ मेगि paket puri मेगि 10 ताकानि paket puri बेखौ दिनै मेगिनि पार्टि जागोन
Biyo student tisun ano fuydongmon. Dadi doseno migi amon bal nonton mono dekhaigon. Samus kiamun gia saladu. Masa doa di. 미기 자가신 동어. Kata sudana di amigia. 그거는 자던데. 파티 공나노. 하리 파티 공. Mani party tini. 하리 가오나이니. Hari. Ada bela aji gusuku lani ro. 아부 나쁘이나 마바 응캄이나 자푸이. Bema dia pirat engkam ukibai no. Sajung no engkam jufebai. Sapuibai sengane no. Ukui tere bai no. 우디오 말라두라. 우디오 마발라 가신 동어 미 우디야 기들 자두. Mal hadong nasum putih. Kuna rupas engkam mana ladu. Babu kok ni dah. Babu mas itu cesuna. Kau bukan pernah mendong sang sai seraku jadong kapa. Hati deh kau nani raku jad kidat. Online. Flipkart nih. No pinya siai naisu nama su nakap naisu. Oh, mama tanu sulung kesini dong. Ya udah, mau dong. Rafa bernit pasar. Mereka bakang bay. Rungbai. Bay, darah bernit pasar tak kasih dong. Pasar ama pustu. Pasar mana Rafa bernit, di mau. Aron apa dilana? De, tu dobi dibla. Di kapan pula? Nuizi ba, nuizi, siba bebe di menara. 15 taka na 1500. Sibando. Na. Nuizi ba zobung? Siba zo. Oh. Usiso. Aron na makasih ya? Aran na itu, dinu, mana? Tuiso tinso. Dezung tinang kang selabun dang pula. Sagon deh. Nusul ni buri. Ini di literan aku sudah. Rồi, ang to video sila to. Babu ah. Iya babu makala to. Parte boya. Bili sabaile babu na. Lugu budda muna bae. Hari ko bukhang bae. Hari asubur gudong khaina biko kabon su thik khalamna hasigun, ranna hasigun. Itu kita tidak dinani video ko isina tentu nase ko jantung.